Guys, good morning to everyone. Welcome back to the channel and I'm Madhushmita. Fungni salong na soy. Fungni salong ni takay mo man sa Bonaina. Friend mo na interested ba? Naila may thado. To the video ko start kalam soy. Nasi board here wedaram. Pabe ko slab board tight. Mane zaya naman. Tight zalang naman kandang. Hey, pahar wadi. Pahar, ye pahar. For here weather Dini. Okaba bahay hada. Da Bonaina safe stakal san. Day hatta jasigan guys. Dohayno utidoman. Oka bahay hanai kai jobo kamasai. Biyo fungni sa longgon bidang. Beawहाय Malpua jana biyo. Soda sini hodo. Biyo dayang banai langbai tansai. Keriap dungbai. Amana jodi new song video ko naikibla naidो description आव link होनाय दङ बेयाव click खालाम आरो जेसां हायो share खालाम ओमफ्राय बिदिनो song बानायबाय थागोन स नोंथांमोना support खालामबानो जाबाय अननानै होनोसै Oh my god Tahu hobai ऐसे लोड ini बन के तैयार हो गई है मालपुआ फिसा बानायगोन आं स दायो दुंबाय आं दायो होलांबाय थानोसै so guys आं एसे होलांबाय थानोसै दायो guys बनायगासिनो दङ मोननैल' बनायदों नै एसे दंबावो जाजोब्बाय खालि जाबाय दायो साहा लोंनोसै एसे गोथाव जादोंना गाइस आं मोनसे जानानै मोनसे बुंदो ना दे जानोसै दायो जानायाव लोगो मोनसिगोन दायो आं साहा लोंनोसै नै guys गोथाव जादों मालपुआ guys bye bye अखा हाबाय थादों सान्दुंबो गैला फैनो हागोन फैनो गैया so मोजां जाब्ला दङ आङो जाजोबनाय जाबा जाजोबगोन जाजोबनो हानाय नङा आइया बाहाय जाबाय अमा फिसा बायना लाबोदों बजारनिफ्राय पसिस'नि अमा फिसा बियो 2500 गिदिर जाद्रायाना फागाया मादिबा खबना खारगासिनो बियो नै अमाया थांनाय फाजाखोना ना बाथियाखैनो खमायनानो बेनो जाबाय जाय अमा दाउनोहाय मोजां खिथिगोन Eman mobile tuh serotan mana lagi dingri. So guys, tayang engkam संगासिनो दङ बे जाबाय ना पिस मोनसे ओंखामा जाबाय ओमफ्राय बे जाबाय थास'दों नादों सल ना ओमफ्राय बे जाबाय फान्थाव ओमफ्राय ना खर' बाथेन स' केरायाव दंबाय गाइस
आङो हालदै होआखै ओमफ्राय दायो आं दै होनो जाबाय दै होनोसै नै दै होबाय दैखौ मासाव होनांगौबा हालदै होनोसै दायो हालदै बेयाव दायो आङो ना होनांसिगोन नै नाया होद मानो नांथारदो बेलाय अरा सिथाबना दङ थोद अ दायो मोनबाला देखायनोसै गाइस गाइस केमेरायाव बोरैबा नुदों बाट आसलाव बिदि नङा बहुत गोथाव जागोन बायदि मोनदों नै नायना लादो जाबायानो थास'आबो रुइदो नायनो हागोन थुख्रानै जाखाबाय गाइस आङो ओंखामखौ संखांबाय दायो जानांगौल' बाखि दोङो तेरे आँखों में दिखता जो प्यार मुझे नै जाहानि माया आहा आखाया माबा लुरिदोना नै गाइस दिनै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबाय लोगो मोनगोन बेनिफ्राय मैगङा गोथाव जानाय ओमफ्राय ना खर' बाथोनाबो फान्थावदो ना खर' बाथोन गोथाव जानायमोन ना ओमफ्राय दायो जाखाना लोंखाना खामानि जोबनायनि उनावहाय आङो दायो दुगैगोन दुगैनायनि उनावहाय फ्रेश जानानै टिभि नायबाय थासिगोन ओमफ्राय रिसार्ज गैयाना मबाइलाव ओंखायनो मबाइल नायला ओके बाय बाय ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा प्लिज अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन ओके बाय बाय गाइस